मुंख्लं सान फालिथायनिफ्रायनो एबसुनि हुमखि बड'लेण्ड सोमावसारनायखौ फिन जागायगोन। बिटिआर गोरोबथा मावफुंनायाव गोहैलो खालामोब्ला सोमावसारफिनगोन। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिमां आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनायनि जांख्रिथायाव 12 जुनाव गावनि जिउखौ 15 बोसोर बैसोआवनो सुथुरनि आखायाव बावनो गोनां जादोंमोन सुजित नार्जारी बिथाङा। 1987 मायथाइनि 12 जुनाव गुवाहाटीनि जज फिल्डआव गेदेर सुबुं गौमा हाबाफारिनिफ्राय क'क्राझारनि न'फारसे गिदिंबोफिनाय समावनो नलबारि जिल्लानि टिहुसकआव बर' एबा ट्राइबेलनि सुथुर दुथाङा अन्थाइ खुबैनानै गाग्लोबदोंमोन। जाउनाव सुजित नार्जारी बिथाङा गिबिसिन मुंख्लं जानो गोनां जायो। बै समनिफ्रायनो दुलाराय बर' माहारिया 12 जुनखौ बड'लेण्ड मुंख्लं सान महरै फालियो। दा बाथ्राया जाबाय गोबां बिर जोहोलाव जोहोलावजोफोरनि मुंख्लंजों बर'नि थामथि गोजोन गोरोबथा बिटिआर गोरोबथाखौ आबुङै मावफुंनायाव गोहैलो खालामोब्ला एबसुनि दोनथ'नाय बड'लेण्ड सोमावसारनायखौ फिन जागायफिननो गोनां जागोन। बिटिआर गोरोबथा मावफुंनायाव एबसुनि सन्देह। बिटिआर गोरोबथानि सागानगिरिफोरजों सरकारा रिभिउ जथुमखौ फावसायबाय थानायबो नुनो मोन्दों। भारत सरकार आरो आसाम सरकारा बिटिआर गोरोबथा मावफुंनायनि बिथिङाव दानद'नि गेजेराव सावराय जथुम खुंनांगौ जेबो जाहोन गैयालासे फावसायबाय थानाय नुनो मोन्दों। बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा सन्देह जादों। आमार जी थार्ड बड' एकर्डर बा बिटिआर एकर्डर जी এটা পূৰ্ণাংগভাৱে যি ইমপ্লিমেণ্টেশ্যনৰ ক্ষেত্ৰত আৰু লগতে যোৱা তিনিবাৰলৈকে যিহেতু ভাৰত চৰকাৰ অসম চৰকাৰৰ জইণ্ট মনিটৰিং কমিটি মিটিং হ'ব লাগিছিলে 1 তাৰিখ 10 তাৰিখ আৰু পিছুৱাই দিয়া তেওঁলোকে এটা আজি আমি এটা মনোভাৱ বা এটা ডাউট আমাৰ ইয়াৰ উঠিছে কিয়নো थारैनो सरकारा बिटिआर गोरोबथाखौ आबुङै मावफुंना होआब्ला बड'लेण्ड सोमावसारनाय दोनथ'नायखौ फिन जागायनो गोनां जागोन। शुक्रबाराव क'क्राझारनि फाटिपारायाव 39थि बड'लेण्ड मुंख्लं सान फालिथाय थिलिनिफ्रायनो सरकारखौ बेबायदि हुमखि होयो एबसुनि आफादगिरि खोरोमदाव वारिया। ভাৰত চৰকাৰ অসম চৰকাৰে বিটিআৰ চুক্তিটো ৰূপায়ণ কৰাৰ ক্ষেত্ৰত তেওঁলোকৰ যি আলোচনা প্ৰতি 6 মাহত যিটো আলোচনা হ'ব লাগে সেইটো তেওঁলোকে মানে বিনা কাৰণত পষ্টপন কৰি থকাটো আমাৰ সন্দেহ লাগিছে। আৰু অনাগত দিনৰ নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা আমি ভাবিবলৈ বাধ্য হ'ম যে এই বিটিআৰ একৰ্ডখন পূৰ্ণাংগভাৱে যদি ইমপ্লিমেণ্ট নহয় তেনেহ'লে আমি আজিৰ এই স্থানৰ পৰা নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা আৰু বড়ো যি এটা জাতীয় শ্বহীদৰ আৰু মান সন্মানক ৰক্ষা কৰিবৰ কাৰণে নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা আমি পুৰণাই আমি বড'লেণ্ড আন্দোলন মানে যি এটা আমি ছাছপেণ্ড কৰি থৈছিলোঁ বিটিআৰ একৰ্ডৰ পাছত এইটো আমি উঠাই লোৱাৰ কাৰণে বাধ্য হ'ব পাৰে। क'क्राझारनि फाटिपारायाव एबसुनि दैदेननाय आरो बिटिसि खुंथायनि हेफाजाबाव 39थि बड'लेण्ड मुंख्लं सान फालिनाय जायो। बर' सोमावसारनायनि गिबि मुंख्लं फरायसा सुजित नार्जारीनि थैनाय सानखौ बड'लेण्ड मुंख्लं सान महरै फालिनाय जायो आरो बिथांनि जोनोम थावनि फाटिपारायाव सुजित नार्जारीनि गेदेर मुसुखा आरो सुजित नार्जारीनि गोसोखां मिरु बेखेवनानै होयो बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रिहन दैमारी बिथाङा। अঞ্চলিক স্তম্ভ আমাৰ শ্বহীদ দিৱস ইয়াত উদযাপন কৰিছে বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ নেতৃত্বত। আৰু আমি এই বড়োলেণ্ড আন্দোলনত যিসকল বীৰ বীৰাংগনাই অকালতে নিজৰ জীৱনক আহুতি দিলে তেওঁলোকক আজি আমি শ্ৰদ্ধাৰে সোঁৱৰিছোঁ। गुबुन फारसेथिं बड'फानि आद्रा जानानै थानाय सिमांखौ बर' माहारियारि फरायसा आफाद सुंद'यै बुनसुआ मावफुंनो थाखाय ओंखारबोनायखौ नुनो मोन्दों। सुजित नार्जारीनि बावनाया ओरैनो दैयाव थांनाय नङा। मुंख्लंफोरनि जिउ बावनायखौ मान होनानै बिथांमोननि आद्रा थानाय सिमांखौ मान होनानै साफ्रोम बर' लाइमोनफोरखौ ओंखारबोनानै आलादा बड'लेण्ड रायजो दानायाव हेफाजाब होनो खावलायदों बनसुनि आफादगिरि बनजित मन्जिल बसुमतारिया।
सुजित नार्जारि बिथांनि सुप्रिम सेक्रिफाइस खालामनाया ओरैनो दैयाव थांनाय नङा आरो गथे जोंनि इयुथ्सफ्रा दिनै बुजिनांगोन दि बिथांमोना गावसोरनि बेसेन गोसा जिउखौ बर' हारिखौ गेरेमसा हारि दानो थाखाय आरो बर'फोरनि देरसिन सिमां आलादा बड'लेण्ड सेपारेट स्टेटखौ जाफुंसार होनो थाखायसो दादोंमोन। बेखायनो जोङो दिनै बर' दानि गोदान जेनेरेशन्सनि बर' लाइमोनफ्रा बुजिनानै लैहोर लैहोर ओंखारनानै जि आद्रा थानाय सिमां बेखौ दिनै मोगथां महर होनो थाखाय जों आवगायबोनांगोन। बर' हारिनि देरसिन सिमां बड'लेण्ड रायजो, बे सिमांखौ मोनफुंनायनि थाखाय गोख्रोङै सोमावसारलांनो ओंखारदों बनसुआ। बर'फोरनि आलादा रायजोनि सिमां बड'लेण्डखौ सानसे मोनफुंगोन बेखौ फोथायनाय लाखिदों बनसुआ। मख'जाथावना दि 2029 मायथाइयाव मदिया आलादा रायजो होनायनि पलिसि लादों आरो बे गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि पलिसिखौ होसोनो थाखाय बर'फोरा जानजि खाफ्रानानै आवगायलांनांगौ। नङाब्ला बे खाबु 2029 नि उनाव माब्लाबाबो आलादा रायजो जानाय नङा। 2029 आव जि नरेन्द्र मदिया मोनसे आलादा सेपारेट स्टेट होनायनि जि पलिसि लादों बे पलिसिखौ होसोनो थाखाय जोंनि बर'फ्रा दिनै मैखोम भाबै जोङो दिनै गोख्रों नांगोन आरो आवगायनांगोन। नङाबा 2029 नि उनाव 29 नि उनाव मालाबाबो आलादा रायजोआ जानाय नङा। फाटिपारायाव गिबि मुंख्लं सुजित नार्जारिनि 30 मुंख्लं सान फालिथायाव बाहागो लानानै बेबायदि गोख्रों बिबुंथि खालामो बनसुनि आफादगिरि बनजित मन्जिल बसुमतारी बिथाङा। क'क्राझारनिफ्राय बिटिआरनि बिउर' चिफ कनक चन्द्र बर'नि हेफाजाबाव निउज डेस्क रिपर्ट असम लाइभ 24 बड' लाइभ 24।